खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया थामहिनबा मोनद' हारिनो एसटि होनायखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना बुंदों जे मोनद' हारिनो एसटि बिमुं होनायाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंगोन। बे बाथ्राखौ बुंदों खाम्फा बरगयारिया। সকলৰ যে ৰাজনৈতিক দাবী এসটি কৰণৰ যিটো দাবী আমাৰ বিপিএফ দলে এমপি জিকি যোৱাৰ পিছত এই ইস্যুটো আমি পাৰ্লিয়ামেণ্টত উত্থাপন কৰিম। नोंथांमोना मिथिगौ दे बावैसो सान सिगां जे 6 नं क'क्राझार लोकसभाखौ बर' हारिया थामहिनबा क'क्राझारनि जे थागिबि बे थागिबिफोरा बे समाव क'क्राझार लोकसभाखौ 10 बोसोर खोमाना लानांदोंमोन। जाय बर' नङै सुबुङा बै समाव बा एसटि बिमुं लानानै बिथांमोना बै समाव क'क्राझार लोकसभाखौ गावनि आवथायाव लांदोंमोन। 10 बोसोर सासन खालामदोंमोन आरो जायखौ लानानैनो बे समाव क'क्राझार बासिफोरा बा क'क्राझारनि एसटि थागिबिफोरा बन्चित जानो गोनां जादोंमोन आरो बे समावनो नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन जे बे एसटि बिमुंखौ थामहिनबा नब कुमार सरैया जे एसटि बिमुं बे बिमुंनि बा बिथाङा एसटि नङा बेखौ फोरमान खालामनो थाखाय 10 बोसोरनिबो गोजौआव सम लादोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो बे समाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बे समाव राय होदों जे नब कुमार सरैया एसटि नङा होननानै बा थामहिनबा बिथाङा एसटि नङा होननानै फोरमान होदों। थामहिनबा बिथाङा बर' कसारी नङा होननानै फोरमानथि होदों आरो बेखौ लानानैनो गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा बे समाव बिथांनि बेरेखा थामहिनबा बिथांनि जे एसटि बिमुं मोननाय बेखौ लानानैनो बिथांनि बेरेखा जुजिनायखौबो नुनो मोन्दोंमोन आरो गुबुन समाव बिथांनि जे एसटि बिमुंखौ दाननो थाखाय गुबुन दैदेनगिरिफोरा बिथांनि बेरेखा बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोन्दोंमोन आरो दिनै फैयै बे समाव नब कुमार सरैया बिथाङा एसटि नङा होननानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया फोरमायथि होबाय आरो बेखौ लानानैनो बे समाव गुबुन दैदेनगिरिफोरा गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ साबायखर बावनायखौबो नुनो मोन्दों आरो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव 6 नं क'क्राझार लोकसभायाव नब कुमार सरैयानि जे बिजाथि बिलाइया बे समाव केन्सेल जानायनिबो दोहौ बे समाव नुनो मोन्दों आरो बेनि अनगायैबो गुबुन जाय एसटि नङा बे एसटि नङिफोराबो बे समाव एसटि बिमुं लानानै बिथांमोना फैबाय थानाय लोकसभायाव बिजाथि बिलाइ गसंनो थामहिनबा बिथांमोना बिजाथि महरै गसंनायखौबो नुनो मोन्दों आरो बे समाव एसटि होनायनि थाखाय बाथ्रा बुंदों बिथां मोनद' हारिनो खाम्फा बरगयारि बिथाङा। नोंथांमोना मिथिगौ दे सोरनि गोरोन्थियाव बिथां नब कुमार सरैया बे समाव एसटि बिमुंखौ मोननो हादोंमोन। सोरनि खैसाराव बिथांमोना बे समाव एसटि बिमुंखौ मोनदोंमोन बे मोनसे गिदिर सोंथि जाय बिथांमोना बे समाव एसटि बिमुंखौ लानानै गुबुन समाव खौरां मेलनि गेजेरजों गोरां बाथ्रा बुङो। गोबां बे बाथ्राखौ एसटि बिमुं दाननायनि थाखाय गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो आरो बे समाव खाम्फा बरगयारि थामहिनबा बिपिएफ खौ मा बुंगोन बे मोनसे गिदिर सोंथि मानोना बे समाव मोनद' हारिखौ एसटि बिमुं होनायनि थाखाय बा गनायथि होनायनि थाखाय पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंगोन होननानै बुंदों खाम्फा बरगयारिया। जुदि खाम्फा बरगयारिया बे मोनद' हारिनो एसटि बिमुं होफुंनायाव मदद होयोब्ला बर' हारिया थामहिनबा थाखानाय जे एसटिफोरा मा जागोन बे मोनसे गिदिर सोंथि आरो बेनि दायखौ सोर लागोन जाय समाव एसटि नब कुमार सरैयानो एसटि बिमुं होनानै क'क्राझार लोकसभाखौ बर' हारिनि बा बर'फोरनि मोनसेल' थिखानाय क'क्राझार लोकसभा बेखौ 10 बोसोर खोमाना लानो गोनां जादोंमोन आरो बे समाव फिन आरोबाव मोनद' हारिनो एसटि गनायथि होयोब्ला अब्ला बर' हारिया थामहिनबा थाखानाय जे एसटिया मा जागोन बे मोनसे गिदिर सोंथि आरो बेखौ लानानैनो जाय बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुङो बे समाव खाम्फा बरगयारिखौ मा बुंगोन बे समाव बिपिएफ खौ मा बुंगोन बे समाव हाग्रामा महिलारिखौ मा बुंगोन बेनि सायाव मा बुंगोन बे मोनसे गिदिर सोंथि बे समाव बिथांमोना मा बुंगोन बेखौ लानानै मोनसे गिदिर सोंथि जाखाङो जाय समाव बिथाङा एसटि बिमुं होनायाव थामहिनबा एमपि बिसायख'थियाव देरहालाङोब्लानो
पार्लियामेन्टआव मोनद' हारिनो एसटि गनायथि होफुंनायनि थाखाय बाथ्रा बुंगोन होननानै बुंदों हाम्फा बरगयारिया। हाम्फा बरगयारिया बे बाथ्राखौ बुंदों। नोंगौ बे समाव बेफ्रुसार बाथ्रा बुंदों बिथां हाम्फा बरगयारिया, जाय समाव 1 नं क'क्राझार लकसभाखौ गावनि एसटि थामहिनबा एसटि रिजार्भेसन, बे एसटि रिजार्भेसनखौ बर' हारि बा थाखानाय जे एसटिफोरानो गावनि आवथायाव लाङोमोन, नाथाय नंखाय एसटि बिमुं लानानै बर' कसारि बिमुं लानानै बिथां नब कुमार सरनिया 10 बोसोर बिथाङा गावनि आवथायाव लांदोंमोन आरो जाय आवथायाव लांनानै बिथांमोना बे समाव एसटि नङा होनानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बे समाव रोखा फोरमायना होबाय आरो बे समाव फिन जुदि एसटि गोजौ थाखोनि मोनद' हारिनो एसटि बिमुं होना होयोब्ला 1 नं क'क्राझार लकसभाया बे समाव थाखानाय जे एसटि थामहिनबा बर' हारिनिफ्राय बे समाव गोमालांगोन नामा? बे मोनसे गिदिर सोंथि आरो बे समाव सोर बाथ्रा बुंगोन बिथांनि बा बिथांमोनखौ लानानै सोर बाथ्रा बुंगोन? जाय बिथांमोना खौरां मेल खुंबाय थादों आरो खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना बे समाव गोख्रों बाथ्रा सोंखारिनाय बुंबाय थानाय बिथांमोना बे समाव मोनद' हारिनो आरोबाव एसटि बिमुं होनायनि सायाव मा बुंगोन? बे मोनसे गिदिर सोंथि। সকলৰ যে ৰাজনৈতিক দাবী এছটি কৰণৰ যিটো দাবী বহু বছৰ ধৰি এনে পৰি আছে, আসাম চৰকাৰ বা ভাৰত চৰকাৰে এতিয়াও কোনো এটা কংক্ৰিট পলিচি ল'ব পৰা নাই বা লোৱা নাই চাকৰিটোৰ। কিন্তু বিটিচি বাকী হৈ আমি BPF দল হিচাপে তেখেতসকলৰ যিটো ৰাজনৈতিক দাবী এছটি কৰণৰ কথা, ৰাজবংশী আৰু আদিবাসী, এই দাবীৰ ওপৰত আমাৰ দলীয় যিটো মন্তব্য বা আমাৰ দলীয় যিটো সিদ্ধান্ত, এইটো হ'ল অতি সোনকালে তেখেতসকলক এছটি ষ্টেটাছ দিব লাগে। গতিকে সেই গোটেই কথাটো আমি BPF দল হিচাপে চালি জাৰি চাইছোঁ আৰু আমাৰ BPF দলে MP জিকি যোৱাৰ পিছত এই ইস্যুটো আমি পাৰ্লিয়ামেণ্টত উত্থাপন কৰিম। সকলৰ যে ৰাজনৈতিক দাবী এছটি কৰণৰ যিটো দাবী বহু বছৰ ধৰি এনে পৰি আছে, আসাম চৰকাৰ বা ভাৰত চৰকাৰে এতিয়াও কোনো এটা কংক্ৰিট পলিচি ল'ব পৰা নাই বা লোৱা নাই চাকৰিটোৰ। কিন্তু বিটিচি বাকী হৈ আমি BPF দল হিচাপে তেখেতসকলৰ যিটো ৰাজনৈতিক দাবী এছটি কৰণৰ কথা, ৰাজবংশী আৰু আদিবাসী, এই দাবীৰ ওপৰত আমাৰ দলীয় যিটো মন্তব্য বা আমাৰ দলীয় যিটো সিদ্ধান্ত, এইটো হ'ল অতি সোনকালে তেখেতসকলক এছটি ষ্টেটাছ দিব লাগে। গতিকে সেই গোটেই কথাটো আমি BPF দল হিচাপে চালি জাৰি চাইছোঁ আৰু আমাৰ BPF দলে MP জিকি যোৱাৰ পিছত এই ইস্যুটো আমি পাৰ্লিয়ামেণ্টত উত্থাপন কৰিম। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लोरिं, वालपेपर, स्टील रूफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।